खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय अरुणाचलनि सुबुंफोरा आसामनि फालांगिरिफोरखौ गाग्लोबदों। अरुणाचलनि तैमुक राजा लामायाव दावराव दावसि। तैमुक ओनसोलनि हाथिनाला होननाय जायगायाव जादों बे जाथाया। तैमुक बाजारनिफ्राय गिदिंबोफिननाय समाव आसामनि फालांगिरिफोरखौ गाग्लोबदों सिनाय मोनै अरुणाचलनि दुथांफोरा। गाग्लोबनायनि जाहोनाव सानै फालांगिरिफोरा जोखोम जादों। गंसे बोलेरो पिकआप गारिजों लोगोसे माखासे सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदों। गारिजों लोगोसे माखासे सुबुंफोरखौ लानानै थांदों दुथांफोरा। बे जाथायखौ लानानै साहा लखिमपुरनि आसाम अरुणाचल सीमायाव दुंहाव थासारि। बे जाथायनि उनाव आसामनि माखासे फालांगिरिफोरा गमा गेटआव दुंहाव थासारि सोमजिहोदों। नैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों सर ओनसोलनि थागिबि मुस्लिमफोरनि थाखाय आलादा सिनायथि गैया। थांनाय अक्ट'बरनि 18 खालार खालि 45 नं बागपार आसाम बिधान सभा बियाबनि एमएलए सारमान आली आहमेदआ गुवाहाटीआव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सर ओनसोलाव जिउ खुंबोनाय मुस्लिमफोरनि थामोनथा आरो हारिमुआरि नेरसोनथिखौ जायगा होनांगौ होननानै आसामनि मिउजियाम डिरेक्टरनिसिम गांसे आर'जलाइ गथायदोंमोन। बे आर'जलाइनि फिनजाथाय महरै आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आंनि मोन्दांथि आरो बुजिनायाव सर ओनसोलाव रायजो जाबोनाय सुबुंफोरा हारिमुनि गुबुन आलादा जेबो सिनायथि गैया। अदेबानि बिसोरनि बांसिननो बांलादेशनिफ्राय फैनाय। बिसोरनि थाखाय आसामनि सुंद'यै हारिमुआरि नेरसोन फोरमायग्रा जायगा श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जायगा होनो हाया होननानै एमएलए बिथांनो फिननाय होदों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों हानि पाट्टा होनो हायै बिपिएफ दोलोआ लाजिदों। बाक्सा जिल्लानि साफ्रायाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं आफादाव बिबुंथि लाखिनानै प्रमद बर'आ बुंदों दि बिपिएफ दोलोआ 17 बोसोर बिटिसि खुंनायनि मुङाव जाख्ल'दोंसो। पिएमएवाइ बिथांखिनि जाख्ल'नाय आबादारिनि जाख्ल'नाय बायदि जाख्ल'दोंसो बिपिएफ दोलोआ। बिनि अनगायैबो आंगनवाड़ी रान्दि पेन्सन बायदियावबो जाख्ल'दों। थारैनो जाख्ल'नायनि बेलायाव बिपिएफ दोलोआ जेरावबो आद्रा गैया होननानै बुङो प्रमद बर'आ। इउपिपिएल दोलोआ गोहोआव फैयोब्ला हानि मोनथायखौ होनाय नङा होननानै बिपिएफ दोलोआ बुंनायनि बेरेखायै प्रमद बर'आ बुङो दि थांनाय 17 बोसोर खुंथायाव थानानै बिपिएफ दोलोआ हानि पाट्टा होआखै, हानि नामजारि खालामाखै, हाखौ ट्रान्सफार खालामाखै, बिफा थैनायनि उनाव फिसाज्लानि मुङाव ट्रान्सफार खालामाबालानो गासैबो हानि मोनथायनिफ्राय जानगाराव दोनदों। बेनिखायनो बिपिएफ दोलोआ लाजिनानै इउपिपिएल दोलोखौ दाय होनो नागिरदों होननानै बुङो। ब्रैथियाव दङ इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हानाय किशोर चतुर्थखौ आसुनिफ्राय बरायदों। दुर्गा फुजानि गोथार बुब्लियाव 2020 मायथाइनि इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हानाय क'क्राझारनि आइकन चतुर्थनि फिसाज्ला किशोर चतुर्थखौ आसुनिफ्राय बरायदों। क'क्राझार जिल्ला आसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मिरु आसुनि लोगो नेहाथारि नबज्योति रायआ क'क्राझारनि थागिबि किशोर चतुर्थखौ गावनि आंगो न'आव अल इन्डिया रेंक 784 इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हानानै क'क्राझार ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय गांसे बिहु फालि, मान बिलाइ आरो साइटेसनजों बरायदों। खौरांगिरिनि सिगाङाव इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हानाय किशोर चतुर्थआ फोरमायो दि जायफोर गोसो गुदुं बिजाथिफोरा कम्पिटिटिभ आनजादफोराव उथ्रिसारनो थाखाय जोबोद गोसो होना फरायनांगौ होनना इयुन जोलैनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होयो। बाथियाव दङ साथाम सेंग्राया सेलफि लानाय असिलायै दुर्गा फुजानि थिंख्लिखौ जुफायदों। रायजोआव धोरोमारि सोंखारिलायनाय जाबाय थानाय समावनो फिन मोनसे दुखुनांथाव जाथाया जानानै थांदों। दुर्गा फुजा सोलिबाय थानाय अष्टमी फुजानि हराव करिमगन्ज नीलाम बाजाराव मोनसे दुंहाव थासारि जानानै थांदों। नीलाम बाजाराव जानाय फुजासालियाव दुर्गा बिमाजों सेलफि लानायनि उसिला लानानै दुर्गानि मुसुखा खाथियाव थानाय मुवा बेसादफोरजों लोगोसे थिंख्लिखौ जुफायदों। बेखौ लानानै फुजासालियाव दसेनो दावराव दावसि जानायजों लोगोसे दुंहाव थासारि सोमजियो। फुजासालिनि सुबुंफोरा बे जाथायजों लोब्बा थानाय शाहजाहान हुसेन, नाजिम उद्दीन आरो आख्तार रहमान मुंनि दुथांफोरखौ हमनानै साजा होनो थाखाय खावलायो। बेजों लोगोसे रायजोफ्रा आसाम त्रिपुरा फोनांजाब राजा लामाखौ हरनि 1 रिंगासिम बन्द खालामनानै दोनो आरो नीलाम बाजार थानाखौ बेंनानै लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।